Anak kalu uन्दुदों नै ayo kalu. Hello, good evening all dear my friends. Please support my channel. Angni kalu sih be, angni kalu. Nainan la guys. Sa moजां उन्दुखायो anak kalu a. साला जागौ फुथुआ उन्दुनायल' नोङो उन्दुनायल' ना नोङो उन्दुनायल' ना नोङो ओइ साला आंना खालुआ देथारबायलै उन्दुलांलायथारदों नै मेजेम जाथारबाय बे मेजेम जाथारबाय जा गोमोन बियो आंजों आंना खालुआ नै मेडेल गायनानै लाबोलायबाय आं बेनो सिखारलाय नायनोनो लोगोफोर नायनोनो नै मा नामनो नोंना कालु दा नोंना नामा कालु दा नोंना वाव सिखारबाय आयो दे बेलथायलायथारदों आसला जोंना बेलथायलायथारदों वाह लै साला नोंखौ दा थांनो आङो थांफाथारो आरो नोङो हो साला थांफाथारोना नोङो गारिया नोंना मोनजोब्बायथ' नों गोदान बायना होफैनोसै आं र' लगायना होनांसिगोन बेनो आंना खालुआ उन्दुबाय थेस Bye bye. See you tomorrow.